तामुलपुर थानायाव फैदों तामुलपुर जिल्ला बीपीएफनि जोङो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै राकेश ब्रह्म बीटीसीनि माने मावफुं सोद्रोमा बिथाङा थांनाय 23 आगस्ट तारिखआव बीपीएफ दोलोआ मानसि बुथारग्रा दोलो होननानै जिबादि असंविधानिक माने अमानवीय टाइपनि जिफोर खोथाखौ होनदों माने बिथाङा सासे संविधानिक माने माबा पदआव जिरायनाय मानसि हिसाबै बे बाथ्राखौ बुंनो मोनामोन। मानो होनबा बिथाङा मिथिनाया मोजां बीपीएफ हानजाया भारतनि निर्वाचन आयोगाव रेजिस्टार मोननाय स्वीकृति मोननाय मोनसे राजनैतिक रिजनेल मोनसे हानजा। गतिके आरो बाव थांनाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा बाव बिबान लानानै दायित्व लानानै खामानि मावगासिनो। बीटीसी ओनसोलाव गुबुन गुबुन जाथि हारि माहारिखौ खौसे लानानै बीटीसीनि जौगानाय बीटीसीआव शान्ति प्रतिष्ठानि थाखाय खामानि मावगासिनो। गतिके बिथाङा बेबादि बुंनाया बिराद अन्याय जादों आरो बिथाङा शिक्षा मोननांगौ आयेननि भाबै बेबस्था जाहाथे बिथांनि सायाव लानाय जायो। बेनि थाखाय जों दिनै तामुलपुर थानायाव तामुलपुर जिल्ला बीपीएफनिफ्राय मोनसे केस जोङो होनाय जाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पीओ, बैंक क्लार्क, बैंक एसओ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएओ, एडीओ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबीए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससी जीडीनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360